UPPला मावनाय जों मोनसेबो नेरसोनखौनो नुनो मोना दिनैसिम दा बेबायदि बिथांमोना आरो डेभेलपनि खोथा बुङो बेबायदिनो गोजोननि खोथा बुङो दा बेबायदियै जोङो बेफोरखौ नुनानैनो मात्र खुगाजोंल' बिथांमोना मावनो हादों। दं बे जाहोनफोरा जाहैबाय जोंहा जेब्ला UPPL हानजाया जिबायदि मोनसे सक्ति खालामनानै लाबोदोंमोन बे सक्तिफोरखौ बिथांमोना आखुरै आखुरै मावनो हायाखै बेजों लोगोसे हायाखैनो बेबायदि जोङो गोबां बिदिनो मावनो हायैजों लोगोसे बेबायदिनो जोंनियाव माखासे डेभेलपमेन्टनि खामानिखौ लानानै माखासे जोंनि बिथांमोना मोनसे गुवार जिथु मोनसे होबाय थादों सान्थि जोंनियाव गोजोन फैबाय सान्थि फैबाय होननाय दा गुबैयै बे गोजोन फैनायखौसो बबेखौ लाना बुंखौ जों बुजियाखै जाय जोंनि बिग्रायारिया हानजा मोनसे दङमोन NDF बिथांमोनखौनो लाना गुबैयै सक्ति जादोंमोन बिथांमोना दिनै जेलनिफ्राय गबोनो हायाखै लोगोसे जायफोरा बेबायदि न' दङ बिथांमोनखौबो सानफ्रोमबो पुलिसफोरा नागिरगासिनो दं बे मेन इसु हिसाबै खामानि मावनायाखैबो बे खामानिखौ बिथांमोना मावनो हानांगौमोन दिनैसिम जायफोरा जों जेलाव दङ दा बेबायदिनो जिहेतु जोङो UPPL आरो BPF मोननैबो मोनसे राजखान्थि हानजा दा बेबायदियै बिथांमोना जेरैबायदि हाग्रामा महिलारि बिथां सारनि समायाव 17 बोसोर खामानि बिथाङा मावबोनानै जेरैबायदि जौगासारनाय खामानि मावबोनो हादोंमोन जोंनि मोनफ्रोमबो जायगाफोरावनो दा बेबायदि खामानिखौ मावना बिथांमोना मोनसे मोजां परिबर्तनखौ लाबोनो हादोंमोन लामा दथ'खौ लाना सोलोंथाइखौ लानानै रांखान्थिनि बिथिङाव लानानै जायखिजाया बिथिङावनो दा बेबायदि खामानिखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै बुंनो थाङोब्ला जोंनि नै खैराबारि एबा भेरगाव हालामावनो UPPला मावनाय जों मोनसेबो नेरसोनखौनो नुनो मोना दिनैसिम दा बेबायदि बिथांमोना आरो डेभेलपनि खोथा बुङो बेबायदिनो गोजोननि खोथा बुङो दा बेबायदियै जोङो बेफोरखौ नुनानैनो मात्र खुगाजोंल' बिथांमोना मावनो हादों दा मोनसे खोथाया बेनो जिहेतु राजखान्थि हानजा होनना बुंदों बे राजखान्थि हानजा माखौ बुङो बिथांमोना हयथ' बुजिना बुजियाखै मोनथिया राजखान्थिनि गुबै ओंथियानो जाहैबाय जों रायजोनि मोजां मावनाय रायजोखौ अनसायनाय दा बेनि उल्थायैसो मावनाय नुदों बिथांमोनखौ रायजोखौ अनसायनायनि अनगायै बिथाङा गावनो बिथांमोना अनसायनासो लादों रायजोखौ बिसोर सिबिदों अनसायदों खुगाजोंल' दा बेफोरखौ नुनानैनो दिनै जोङो फिन आरोबाव जोंनि बर'नि थाखानाय मोनसे राजखान्थि हानजा BPF बेवहाय जोङो जयै आरोबाव मोनसे जौगासारनायनि खामानि मावनो होननानै जोङो दिनै बेयाव जयेन जाफैदों दा बेबायदि सानदों बिथांमोनखौबो जों गाज्रि मोनाखै मावनो हायाखै नालाय बिथांमोना सिमान जानानै जों बयबो मोनसे राजखान्थि हानजायावनो फैनानै आरोबाव जोंनि जौगासार BTCनि थाखाय खामानि मावफैनांगौ आरो बेबायदि जयै जायोब्ला जोङो मावनो हायैनि खोथा गैया गाबोन जों जेरै सानदों ओरै जों मावनो हागोन बिथांमोना जे सुइजारलेण्ड बानायनायनि खोथा बुंदोंमोन बे सुइजारलेण्डखौ हयथ' जोङो ज' जानानै मावोब्ला निस्सय जों मावफुंनो हागोन दा बिनि थाखायनो बयखौबो खावलायदों जाहाथे बयबो जोङो बेबायदिनो मोजां थांखि लानानै नैबे मोनसे गोदोआव जेरैबायदि मावबोनो हानाय आफादमोन बेवहायनो जों फैनानै मावफैनांगौ खामानि आरो बेबायदि मोनसे ग्रेटार BTCखौ जोङो मावनो थाखाय बयबो ज' जानानै मावफैनांगौ।